आयु भयानक अयथासार गुसु देन्जार गुसु बिदि गोजांबाथाय अरखौनो सोना लानो गोसो जालायलाङो रखरा अरखिखौ पकेटाव सोना ला आसोल गुदुं मोनगोन दे नोंसा नोमाया खोथानाय आरे आङो दासो खोथाबाय माथो सोना ला जेब्लायबो फालतुलु पकेटाव अरखि सोना लाबा माथो बिखा सिखा खामफ्लंलाजोबगोन हेद नोंखौ नायब्लाथ' बिखा समफ्ल आमायथ' जेबो गैयि बायदि नुथारो माथो सायाव नायना मिन्थियो नामा बेफोरखौ ओइ जानला मेनला बखिना दै मोनला नंमारगौ गावखौथ' गिरमिस हासुग्रा गैयि बायदिसो नुयो हिज्रा नांदेरनाया खाया नांदेरनाया वा जाबाय दा कमला वा बाङाय सिरि सिरि तासुं एदावबाय थायोबा हिरियो पाग्ला बादि जाता पेता बखि गायो आच्छाला मेन्टेल बुख्लागोन आं दानो नोंनि हेन्देल मैनो बोरेन्टारो आगा दानो सौगासिनोसो बेसे गिटियाव लाया आगा दानो गुब्लायनानै माबा एरि खालामना दोनगोन हिरियानोसै नोंना हिरि खामानो नोङो जाबाय सेरथादो तुइ सुवादफोर मा गावजों गाव जावलायगासिनोब्रा नुवाखै मोदलाया मिथिया होमबा बेखौ उल्था उल्था बखिबाय थायो ओइ देख' हामाले नोंसोर दाबो सोलायनो रोंला नामाब्रा माय लाइफ माय रुल ये अपन का स्टाइल है बिफानि किचेनाव जानानै माय लाइफ माय रुल होनबानो जागोन नामा नोंलाय माथो इनकाम खालामदोंलै सानथाय मैया दाख्लैसो हाबा जाना साला बोराय बायदि लेक्सान मारि फैदों साला गावनि खबरसे ओंखाम बोथिसेखौनो खनसायना लाद्राखै जोंखौ बुजायनो फैदों नुवाखै फंसे मोजां बाथ्रा बुंनो हाया बेखौ उदखिया साला उल्थाथिं जोनोम जानाया ओइ दै गारजानाय साला गावहासो साला नांदेरला नंदेरलि सासेनो लोगो बिफाजों जोनोम जानाय नङा नालाय माथो आमखा माखौ नांलायबाय थायो नोंसोरो थांफैबाय आङो मोजाङै दलद अर सायनोसो फैदोंमोन आङो बिसोरनि दावरावखौ खोनाना खोमायासो गुजुबाय आंहा र' मिनाथि थांथ'नाङा माथो नांलायनायल' अर सायबावदो मानसिफोरानो तेजर गरम गोजा नालाय ब्रा नोंसोरसो अर सायनायजों माजों दुंलाब जुंखाना दंखायोमोन आंबो आरो सेम्बर' सन्देरला फैलायबाय नालाय ब्रा बेयावनो माबा रेक्सन आरिला बायजोब्बाय हा नोंहालाय मालाथो फैखो हानिमुननिफ्राय सामथाय ओइ मैयानो मोनफैदो जों बोरो हिनजावालाय न' दंब्रा बेखौनो खिथावनो लाफाबाय थायो नामा हाबा जानायनिफ्रायनो दिनैसिम नुजाफैदो जोंजों मानसिया हिनजावखौनो गारबोनो बायो नोंसोर देनां हाबा जाबा बुजिगोनलै भाइफोर सम गैयाब्लाबो अर सायथावथाव नोंसोरजोंनो रायलायनो फैदोंब्रा आङो खम मजा लाबोबाय नोङो सानथाय हानिमुनाव थाब फाग्ला र' माबा बुख्राख्रा मुसेर सेर आलु गेसावसो मोनामनाय मोनबाय आं सोरबा खिफैबाय खोमा बे कमलाखौनो बाङाय मोनामनाय रखम मोनदों आङो किनानै गोथौ सुबाखै नामालैलाय मोनामारद' नालि मोनामथारदोलै बुस्थुआ आङो दैखौ गिनानैनो सप्तानैसो जासिगोनलै दुगैया मारे पाग्ला जादो बोरै कारा बाराब जादोलै मा रकम मानसिलै ओइ फाग्ला जाखायाखै इमान गुसुआव दुगैबाय थानो आथिं आखाइ सुबाय थावा उसलिमबाय बास दाय आरे कारा बाराब लेथ्रा मानसिजों ताबायालां आयु एथ' गोबाव दुगैजों जिनिरा खम दाखा दाखा जाना थायाखै बे खासि बोरायजोंसो हुख'नांसिगोन बिनि जिनेरखौ नङालै एसिड होखानांसिगोन एसिड जिनेरा अरख'खानायनि बोसोरनैसो दुगैयालासे थालै सोमब्ला जेबो जाया उनाव जिनेरखौ खदालजों दानखानो हागोन हसालाय बे मालाया माबायदि आं मिथिया खिन्थु आंखौ गोजां बोथोरनि गुसुआव दुगैनो होबाथाय आयु थैनो होनाय बायदि मोनखायो आंबो गुसुआव बिराद बायोलै दुगैनो गोजांनायजों गिनायजों लोहो लोहो खमफिना देहानि नाट बुलथुफोरानो लरग' थरग' जालायलाङो बेखौनोथ' बुङोब्रा भाइब्रेसन मुड गोजांनायजों खमफिनायखौनो हिउमेन भाइब्रेसन मुड होनो साइलेन्ट मुडालाय मायाथे साइलेन्ट मुडा जाहैबाय दुगैनि सिगां सिन्था खालामनानै दलद थानाय आरो लाउड स्पिकारा जाहैबाय दुगैजेननायाव मोदोमाव दै गुसु नांजेननाय बिदि होनलायबायनाया जाबाय लाउड स्पिकार हागौलै नोंबो मोनला गावहाबोथ' दुगैयानो खोमा उपाय गैयियाव मालाबा दुगैयो बांद्राय गुसुबाथ' दरखार लागानाय आमार लागा गोजाननिफ्रायनो नमस्कार नोंसोरदि दुगैल'खोन बाबावसो हिनजावफोरादि बेसे खस्थ' बावसो फुं फुङावनो दै गुसु दांनो गोनां जायो अले ओरैबायदि गुसु जायोना फाग्लासो दैयानो सागुलायो दिनैथ' मोखांखौनो मोजाङै सुवासै आङो खुगायाव दै बासि लानायाव गुसुजों हाथायानो गसिगोन नामा होननानै होखारहरनो हानायबा साला बे गोजां बोथोरखौ जेरैबो दाय जाखायो दे गोलोम बोथोर सफैबाबो गोजां बोथोरानो साबसिनमोनलै गोजां बोथोरबाबो गोलोम बोथोरानो साबसिनमोनलै बुंग्रा दंखायो एखे एथ' संसार काने बाबा मानसिनि जिउआव गोनांथिखौ सुफुंनो हाजोबमारा एजासमिनासो गोनांसिन एजासमिन आसोल मेन्टेल नोंहालाय मा सिदोब सिदोब सिरि सिरि जाखोब्रा साइलेन्ट मुडाव दंब्रा मालाय एख' बुंनो मन जायाखै पागल मानसिजों जानो उत्तर होफिनाङो
मोखाव जाबानायालाय नाय मालाय गान्धीजीनि आदर्श दङ आइडिअल'जि जेबो बुङाथ' बि फारसे खावलायथिं सोबाबा फारसेथिं फाथिना होगोन होनबाथ' अ रायबाबो बुबाबो जेबो होनाब्रा दा बियो बेखौनोथ' बुङोब्रा गान्धीजीनि आदर्श अहिंसा होनब्ला आङो अहिंसाखौ हिंसा खालामनायनि र' टक झिं चिके चिके झिं झिं चिके चिके झिं गान्धीजीया जेरै टाक्लामोन मेन्टेलाबो टाक्ला अ माने बुस्थुआ अहिंसाबा खानाय गैयि जायो टुए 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 खर' थख्लायाव देस्लाय सुखांबा जोंगोन खोमालै रखरा बेसे धेमालि मोनदों आंबो बेसे धेमालि मोनदों आइदै साला माथो अहिंसा होननाय हिंसाजोंसो बुंफबनाय आइदै खुन का बदला खुन एक लावाथ' एक दिन मय जेब्लाय गाज्रि जायो मानसियासो बोरै धेमालि खालामबाय थायो आंहानि सिगाङा मैया सोंला नोंसानाव अर सायनायाव मेन्टेलजों मोख्लाजों बुलायनाय बायदि बुलायनानै हलाय दिनै चुपचाप सिरि सिरि अर साय गावबागाव दिनै अ हिबे मैया ओरैबायदि खंगो जादोंमोन आङो ताय साला ओरैदाव नालाय मानसिखौ खायसोनो अर सायनोबो फैयासै माथो आसला दिनै मोदलाया सौग्रा जोंना हरनो बायदि मन जादोंमोन आं मिथिगोन ना हा माथो ओंख्रि जाबोखो सामथाय नोंसा गैयालै थास'जों जोगोनार संनायाबो जोगोनार नामा मैयाबो नौथा ओंख्रि संना होगारबाय दारमास दिनै माबा नारजिजों मैथा आरो माबा कबि होदेरनायबोलै थै इसोर मोजां ओंख्रि संनो रोङा होनबा हिनजाव गोदानानो गैयालै एख' संनो रोङा खालि बै फास्ट फुड माबा मेगि चावमिनफोरखौल' संनो रोंगौ उदायथारा चिफुद्दा माबा आजां गाजां आलाय जाब्रैसो नोंसा बेखौ संनो होनांगौब्रा फाग्ला बिहामजो गोदाननि संनाय जानोसो लुबैदा बेखौसो उल्था जाहोनांगौ आरो दाख्लैबो गगा मोनना ओंख्रि एरबाय थानायावनो हाथसेव गासेयावनो गुंग्रायानो दाख्लासे ओंख्रियाव गबायब्रा जानाबायलै जायाखै बोरैबा आंबो ग्रोब नुसनहैनायजों सारायनो बारि खनाथिं ज्रावलायासे मोजां जोलैनि हिनजावखौनो मोनबायलायासो नों सामथाय मोजां र' आंसो मिथिगौ माबायदि कन्डिसनाव दं रोंलांगोन दे रोंलांगोन आरो नायफाबाय थायाबाथ' मालाबा नाफोरजोंनो बेदरखौनो एखे लगे ज' जाजाय ज' संफानो नागिरो फाग्लासो talking about me, huh? Darling, no. We are talking, hey, little star. How I wonder what you are up above the so high like a diamond in the sky. Talking. No, sir. Aku रायखुमा दङ रायखुमायाखैलै माइनाव सेरथा नों गैला दिनै मोननाय नंला आसोल नोङो माखौ जेबो नंला इलासला मोदला फैदों बादाम आदा कासा बादाम मोनामसुनोब्ला आंनि खिफिनाय कासा बादाम मालि मोनामजुबाय साला लेथ्राबाथ' खिफिनाजुबाय कैसा लगा मेरे एंगार गेस मोजांसो बुंदों साला मोनामब्रुमाब्रु खफा होथेगोन नाइस मिलिं ना खिला दोनांगौलै बे मानसिखौ खिथुथिं खिला दोनांगौ जानायनिबो सिमा गैया खिफिनायनिबो सिमा गैया साला असभ्य सम मोनामसुगारनांगौब्रा बेफोरखौबो एसे मोदोमनाय ना साना लाबानो जायोना नोंनि बे बिबु गेसाव सेवग्लिजोबनायखौ आरे बेफोरबो मोनसे नेचारेल गेसब्रा बिदि होननानै मानसिनि सायाव खिफिना होफैनांगौ नामा नोङो असभ्य बिनि गेस सिलिन्डारखौनो गाफ्रुना होनांगौलै कैसा लगा मेरा मजाक रकम गायनो गोंगो जायो आं इखौ मिथिगोन ना ओरैनो मजाकसो मोनदोयो ओइ मेन्टेल मैयानि देहाबो दंखायोलै मस्रायगोन आन्दै रिदो आरो खाथियाव फैया मोनो गाबसे आलाय बुगोन ओइ खोमदेन पागल नैनि अरांगोन आंखौ मान गाहामै अरसाय फुनायाव या मुवानि मा रेखि पिनानै होफैदोयो बे थाबाथाय बिदिनो जेरै मोदलाखाबो फाग्लासो बेसे जाता पेता खोथा बुंबाय थाबा सौख्ला जोंना हरनो मन जायो आङो दे जेबो नंला दे बिदिनोखासै बियो हरबो जाबाय थांलाय दिनै खोमा जाहा रब्रा थांथ'नाङा दसे साइबाव दानो थाङो नामा थांसैलै थाब उन्दुनांगौ हिनजाव गोदान मोननायनि बाथ्रा ना आसोला माला मोनागोनसो जायो बे फाग्ला बिदिसो जायो